नै आरएनबि र'डआव ओरैबादि जाम जाजोब्बाय गारि गंसेनि थाखायनो बलेर' गुफुर गारि गंसे न' पार्किंथिं दोनदों मथा मथि आधा घन्टा बारबाय आरोना बे गारि गंसे थाखायनो ओरैबादि भिर जाजोब्बाय लामाया ब्लक जाजोब्बाय आरएनबि र'ड बियो क'क्राझारनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद भिर जाबाय आं देखायनो सेस्था खालामगोन नायलांबाय था भिडिअखौ नोंथांमोना पूरा ब्लक जाजोबखाबाय